खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदासि मोसाहारि बिटिआर सरकारा बड'लेण्ड ओनसोलखौ गोथां खालामनो समायखिरा लानाय बायदि नैथि खेबनि थाखाय बिफां फुलि राननानै होदों। क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकआ दिनै मोनसे रेजिस्टार थानाय क्लाबफोरनो फां 400 बिफां फुलिजों लोगोसे मोनजिबा हासार बेग आरो बिफां दुंग्रा नेट रानना होदों। ग्रीन बड'लेण्ड मिशननि डिरेक्टर मनोरन्जन दासआ खौरांनि गेजेरजों फोरमायथियोदि 40% खालि जानानै थानायखाय दुंथाया बारा जादों। बेनिखायनो दुंथायनि बिदुंखौ खम खालामनो थाखाय बिटिआरनि ग्रीन बड'लेण्ड मिशननि गेजेरजों बयखौबो बिफां गायनो खावलायदों। बे हाबाफारियाव पिएनआरडिनि कोअर्डिनेटर अशोक गयारी, इउपिपिएल हानजानि मिडिया सेलनि गाहाय नेहाथारि हान्थिगिरि नार्जारी आरो क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि मावफारिफोरा बाहागो लायो। जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय गोबां बेबायदि 10टा माने क्लाबफोरखौ मोनसे सेलेक्सन खालामनानै जितु बड'लेण्ड ग्रीन मिशन जि हाबाफारिया दिनै बिटिआरआव सोलिबाय थादों आरो बेखौ दैदेनदों जोंनि मानगोनां डाइरेक्टर मिशन डाइरेक्टर मानगोनां मनोरन्जन दास सार दङ आरो बिथांनि हेफाजाबजों बिथांनि खावलायनायजों बिथाङा साननै आंखौ बुंदोंमोन जे बेबायदि क्लाबफोरखौ सेलेक्सन खालामनांगौ। इमिडियेटलि जों बे माबाखौ क्लाबफोरखौ एमएलए नोबो मोनसे जोङो नलेजाव होनानै सेलेक्सन खालामनाय जादोंमोन आरो बेहाय ओरैबायदिखौ जों सेलेक्सन खालामदों जायफोरा दिनै रेजिस्ट्रेसन दङ, जायफ्रा दिनै खामानि मावबाय थादों, सोरबा फुटबलानो जा गुबुन गुबुन एनजिअजों लोब्बा थानानै खामानि मावबाय थानाय बेबायदि जाय व्यक्तिफोरा जाहाथे बे माने दंफां फुलिखौ लांनानै जाहाथे गायनानै बिथांमोना जत्न लायो बेबायदि क्लाबफोरखौसो जों सेलेक्सन खालामनाय जादों आरो बेबायदिनो जोङो गासै 10टा क्लाबखौ दिनै बेबायदि बिथांमोननो जोङो दंफां फुलि हरनो नागिरदों आरो मोनसे क्लाबनो जोङो गासै 400टा दंफां फुलि बेहाय गासै मोनबासो जात दङ। थाइजौ दङ, बेहाय कृष्णचूड़ा दङ, तितासाप दङ आरो बिनि उनाव बेबायदिनो माखासे जातनि दंफांफोरखौ माने बेहाय हरनाय जादों आरो बेजों लोगोसे बिथांमोननो जोङो नेट हरफानाय जादों आरो बिथांमोननो जोङो माखासे हासारबो बेबायदि जों हरफानाय जादों। दा ओंखायनो जों सानो आरो बिथांमोनखौ जों सप्तासेनि उनाव जोंनि माखासे जिखिनि ग्रीन मिशननि जि टीम दङ बे टीमा नायसंगोन आरो बिथांमोना नायनानै जे एक्चुअलि बिथांमोना दंफांखौ गायमारदोंना गायमाराखै बे एनजिअफ्रा बा बे क्लाबफ्रा बिथांमोना बेखौ संदांनायनि गेजेरजोंसो बिथांमोना फुजानि उनाव एकाउन्टआव बिथांमोननि एकाउन्टआव फार्स्ट किस्ति हिसाबै 25,000 थाखा हाबनाय जागोन आरो जेब्ला बे 25,000 हाबखांनायनि उनाव जेब्ला दंफाङा मोजां मोनसे माने मोजां माने खिलिखांनानै जेब्ला थांनानै थानाय माने अबस्थाया जेब्ला फैगोन, जेब्ला बिफाङा जेब्ला एसे जौगोन मोजां माने सोमखोरै जेब्ला जागोन अब्ला बिथांमोना सेकेन्ड किस्ति जेब्ला जोंनि जितु बिटिआरनि जितु फेल'फोर दङ जोंना, जायफ्रा ग्रीन मिशननि माखासे नायसंगिरि माखासे जोंनि कर्मचारिफोर दङ बिथांमोना थांनानै नायगोन आरो जेब्ला बिथांमोना बेस्ट रिपर्ट होगोन अब्ला मा होनदों सेकेन्ड किस्ति हिसाबै आरो 25,000 थाखाखौ मोनसे क्लाबा मोनगोन आरो दा क्लाबा गासै 50,000 थाखा मोनगोन आरो बिनि सिगांनो दिनै नैबे क्लाबा लांनाय लोगो लोगोनो मोनसे क्लाबनो मावग्रोनो थाखाय औवा सौवा बायनो थाखाय एसे एनै माने गुना सुना बायनो थाखाय 4,000 खरै बिथांमोननो नैबे साननैनि गेजेरावनो हरनाय जागोन गासै 10टा क्लाबनोबो। दा बेखौ जोङो मिथिहोनाय जाबाय। दा ओंखायनो आं बेखौल' मोनसे खावलायनो लुगैदों, जिहेथु जोंनि मा होनदों माखासे जोंनि आबहावाया जि मोनसे बिराद गाज्रि मोनसे थासारियाव फैबाय, जिहेथु दिनै जोंहा गोबां माने जोङो सान्दुंजों जोङो सैसोनानै थानो हाला, मानोना जोंना दिनै 30-35 डिग्री जानाय लोगो लोगो जोंनि बिटिआर ओनसोलनि आसामनि मानसिफ्रा बिराद गरमाव मा होनदों जोङो थानो हाया। खुलुमबाय, दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लयेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन।
बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि एयार गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। बाजौ रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।